Btr सरखा गोदान बोसोरजों लोगोसे Btr ओनसोलनि रायजो राजाफोरनो बिग बाम्पार होनो थांगासिनो दं। फिन आरोबाव हा गैजाय Btr ओनसोलनि रायजो राजाफोरनो फैगौ जानुवारि दानाव 10,000निबो बांसिन हा फाट्टा राननानै होगोन Btr सरकारा। आरोबाव मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों Btr सरकारा। फैगौ जानुवारि दानावनो Btr ओनसोलनि 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रांनि गिबि किस्ति 25,000 रांखौ Btr सरकारा होनो थांगासिनो दं। फैगौ दमासिनि सिगां प्रमद बर' दैदेननाय Btr सरकारा 3 बोसोराव 1 लाख नखरनो हा फाट्टा होफुंनो हासिगोन। बेफोर बाथ्राखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों राजु नार्जारिया फोरमायो। बिथां राजु नार्जारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायबावोदि दासिमहालागै Btr सरकारा 86,000निबो बांसिन हा गैजायै रायजो राजा नखरफोरनो हा फाट्टा राननानै होबाय। आरोबाव 10,000 हा फाट्टा होनायजों 96,000 जाहैगोन। आरो 4,000 हा फाट्टाखौ क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि जिल्लानि हा गैजायै सुबुंफोरनो राननानै होनाय जागोन। दमासिनि सिगां गासै 1 लाख हा गैजायै नखरफोरनो Btr सरकारा हा फाट्टा होनो हासिगोन। बिथां राजु नार्जारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। गोदान बोसोर माने गोदान बोसोर हाबग्रोमोना दमासिनि सिगां जोंनि गसाइगाव ओनसोलाव स्पेसियेलि मोनसे गिदिर माने गिफ्ट बाम्पारफोर बायदि जों होनो थांगासिनो दङ। 10,000 हा गैजायै नखरफोरनो हा होनो थांगासिनो दङ जोङो। बेयाव बांसिनानो जोंनि थागिबि माहारिनि सुबुंफोर दङ, लोगोसे आदिबासि माहारिनिबो दङ। गुबुन माहारिनि थाखाय जोङो 10,000 सुबुंफोरनो हा होनो थांगासिनो दं। लोगोसेयै जोंहा दमासिनि सिगांनो जोंनि थांनाय बोसोरथामाव गासै 1 लाख नखरनो हा होनायखौ जों कमप्लिट खालामनो थांगासिनो दङ। गासैहाय दासिम 86,000 नखरफोरनो जोङो हा होखांबाय। दा नैबे 10,000 होबा 96,000 जाबाय आरो 4,000 जोङो चिरां, बाक्सा, उदालगुरि बेयावहाय जोङो मोनबा जिल्लायावहाय गासै 1 लाख नखरनो हा होनायखौ जों कमप्लिट खालामसिगोन दमासिनि सिगांनो। बेनि अनगायैबो गोदान बोसोराव रायजोफोरनो गोदान खौरां, मोजां मोनसे गुड निउस जोङो जानुवारिनि गेजेरावनो 6,000 गावसुंथा हान्जानो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ जों होनो थांगासिनो दङ। गोदान बोसोरावनो जोंहा गासै 1,200 प्राइमारि टेट टिचार जों रिक्रुट खालामनो थांगासिनो दङ। SIU मोनखाबाय। 1,200 गासै जोंहा फोरोंगिरिफ्रा जायफोर टेट पास जानाय बिथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दं। बिनि उनावनो आपार प्राइमारिनि थाखाय आरो SIUआ एप्रुभेल मोननो थांगासिनो दङ। थाबैनो जोङो मिजिंथियो फेब्रुवारि दाननि गेजेरावनो आरो आपार प्राइमारिनि थाखायबो फ्राय 1,500 जोंनि लाइमोनफोरा जायफोर टेट पास जादों बिथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ। लोगोसेयै जोंनि जे सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड आगोलाव आयेन गैयामोन, बे दा आयेन जाबाय। आसाम गभर्नमेन्टआ बेखौहाय आयेन हिसाबै पास खालामबाय। BTC निफ्राय हरनानै बेखौ आसाम केबिनेटआ एप्रुभ खालामबाय। दा बियो गभर्नरनि मोनसे एसेन्ट मोननो थांगासिनो दङ। बेबो जोंना दमासिनि सिगांनो जागोन। आरो बे सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ जेब्लानाखि आयेन जानानै फैगोन, लगेनो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दानानै जे जोंहा 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रिखौ जे होनो थांगासिनो दङ। बेबो जोंनि गोदान बोसोरनि मोनसे गोदान थांखि। नोंथांमोना मिथिबाय दाखालि 10 डिसेम्बराव जोङो 3rd ग्रेडनि जे इन्टारभिउ बेखौ खालामजेनबाय। आरो दा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ आयेन जानानै फैग्रोमोनानो जों सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दागोन आरो बेनि गेजेरजों 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ जोङो माने साख्रिखौ होनो थांगासिनो दं। दा बेबायदिनो गोबां जोंहा गोदान बोसोराव गोदान मिजिं, गोदान बिथांखि आरो गोदान मोनसे सिमां लानानै रायजो राजाखौ सिबिलांनायनि, रायजो राजाखौ जौगाहोलांनायनि जोंहा UPPL हान्जाया मोनसे थांखि दङ। नोंथांमोना नुलांबाय थागोन गोदान बोसोराव। आरो जों खावलायदों नोंथांमोना जोंजों जाहाथे जेब्लायबो बेफोर खामानियाव हेफाजाब होयो। बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। गोजोनथाव खौरां, रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन।
गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय। नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव